आङो बेखौनो फोरमायहरनो नागिरो जे एप्रिलनि 14आवहाय आङो बिजनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि बान्दुगुरि गामियावहाय बैसागुनि प्रग्राम खालामहैगोन डान्स पारफर्म खालामहैगोन आंखौ इनभाइट खालामदों बिनि थाखाय बान्दुगुरि लाइमोन आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जे नोंथांमोना आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आरो आङो आंनि जायफोर साबसक्राइबार आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोना जुदि बान्दुगुरिनि सोरबाफोर खाथि खालानि दङब्ला नोंथांमोना थांनो हागोन नायहैनो हागोन आंखौ लोगो हमहैनो हागोन आं बेखिनिखौनो फोरमायहरबाय नोंथांमोननि सिगाङाव जायफोर फैनो हाथावना फैब्लानो जाबाय आंखौ लोगो हमफैबानो जाबाय आरो एप्रिलनि 15आवबो आंहा प्रग्राम दङ बियो जाहैबाय बङाइगाव ओमफ्राय गामिनि नामा लेद'पारा स्पर्टस क्लाब बिदि होदों बेनारावहाय पस्टाराव दा बिथांमोननिसिमबो लेद'पारा स्पर्टस क्लाब कमिटिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय स' आंना बैसागुआव माने प्रग्रामा डान्स पारफर्म खालामगोननि प्रग्रामाहाय मोननै दं आरो ना स' बङाइगाव लेद'पारा बेवहायबो जुदि फैनो हाथावना नोंथांमोना फैब्लानो जाबाय आंखौ लोगो हमफैबानो जाबाय आङो जोबोद गोजोननाय मोनगोन आं बेखौनो फोरमायहरबाय जे आङो एप्रिलनि 14आव बान्दुगुरियाव थांगोन बिजनि आरो एप्रिलनि 15आव बङाइगाव लेद'पारा स्पर्टस क्लाब बेहाय थांगोन जायफोर खाथि खालानि लोगो हमफैनो हाथावना फैनो हाथावना फैब्लानो जाबाय फै नायफै